फिसाया ससियेल मिडियायाव होनो थिनहरनायलाय आरो जोंबो ओरै खबर लानानै मोनैलाय हालाय हाफाय जानायजों दा बे एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौहाय लेंहरनो गोनां जादों आरो। जोङो बे गामिनि महिला जानानै अननायनि गेजेरजों खावलायहरनाय थायो। रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनखो। गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो। अननानै फैफिनथों थाब। नंगौ रायजोफोर, जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गोबां जाथाया जाफ्लेबाय थायो आरो बे जाथाया गोदान नङा। दा आङो मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों जे जाय भिडिअखौहाय जोङो एसके बड' ब्लग होननानैहाय मिथिनो मोनो। बिथां इउटुबार्सनिफ्राय आङो मोनसे भिडिअखौ नुनो मोनदों। सासे सानसोरां नार्जारिनि बिसि रैसुमै नार्जारिया खारनानै दङ। मोनथिनाय बायदिब्ला जाथाया जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङावनो थानाय राङिजरा गामिनिफ्राय बे जाथाया जादों। दा बावैसो सिगां रैसुमै नार्जारिया खारनानै दङ। बिनि फिसाया गावजों गैया आरो बिनि फिसाया केरेलायावहाय खामानि मावो होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा बिनि सायावहाय बिनि सानसोरां नार्जारिनि बिसिनि बिदा बिथाङा मा फोरमायदों एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय आरो लोगोसे गामिनि मानसिफोराबो मा रिकुवेस्ट खालामदों बेखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। मा होनदों नों? हिन्जावनि रैसुमै नार्जारिनि बिदा। नोङो रैसुमै नार्जारिनि बिदा असे ने? औ। ओमफ्राय जेनेबा नोङो मा बुंगोन? आंथ' दा मा बुंनो, गोरलै गोरलै गथ'फोर दं नै अना खानानो गाबगासिनो मैयानिफ्रायनो। ओमफ्रायो दा फैफिनोला मोजां जागौ आरो। ओमफ्राय जायफोर सोरबाफोर नुसनबायोला अननानैहाय स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन। जेन' बे नुग्राफ्रा कन्टेक्ट खालामहरो, मोनबाय बायोबा खिन्थाहरो। अना खाना जोंबो फैफिननायखौहाय लुबैयो आरो दा। बेबायदिथ' सानबेसे खारखुमानानै थाबाय थानो दा। अननानैहाय सोरबाफोर नुसनबायोला खोन्थाहरनो गुरै खावलायहरनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जेनेबा नोंबो नोंनि बिनानावखौहाय फैफिनजानायखौ लुबैदों ने? ओमफ्राय माला गोमादों होनदों? मैया। मैया ओमफ्राय जाथि बाहागिफोरनाव खबर लादोंना लायाखै जेनेबा? लाजोब्बाय गासिनावबो। जेरावबो गैया? जेरावबो गैया। फन लांदोंना लाङाखै? फना लांदों, ओमफ्राय मबाइला सुइस अफ खालामनानै लाबाय आरो दा। अ आस्सा। मैयानिफ्रायनो फन बुगासिनो, ओमफ्राय फनानो सुइस अफ। थानायावहाय दहायहाय माबा मिसिं रिपर्ट होनाय जाबाय। खाथिनि थानायावनो, आमगुरि थानायावहाय। औ, मिसिं रिपर्ट होनाय जाहैबाय ना? बे जानाखि रैसुमै नार्जारिनि फिसाय, बेबो दा न'आव गैया। केरेलायावसो गावनि उदैनि थाखाय, संसारनि नांगौनि थाखाय खामानि मावनो दंहैयो। ओमफ्राय फिसाया ससियेल मिडियायाव होनो थिनहरनायलाय आरो जोंबो ओरै खबर लानानै मोनैलाय हालाय हाफाय जानायजों दा बे एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौहाय लेंहरनो गोनां जादों आरो। जोङो बे गामिनि महिला जानानै अननायनि गेजेरजों खावलायहरनाय थायो। रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनखो। गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो। अननानै फैफिनथों थाब। नंगौ रायजोफोर, जोङो मिथिगौ बर' हारिनि गेजेरावहाय जाफेरै जाथाया जाबाय थायो आरो बे जाथायाबो गोदान नङा। सासे उन्दै गथ', आहार जानाय गथ'खौनो नागारनानै थाङो, माबोरै हाखो? माबायदि बिमा बिलाइ? बेनिखायनो आं बुंदों, नोंथांमोना जुदि बे मानसिखौहाय नुयोब्ला थाबैनो हमनानै हरनो हागोन। जेरावहाय सावगारियावहाय कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय दङ। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंसोर कन्टेक्ट खालामनानैहाय बिनि न'खरनि मानसिफोरखौहाय लिंहरनो हागोन होननानैहाय बुंदों। दा अलरेडि थानायावबो केस होखानाय जाखाबाय होननानै बुंदों। बेनिखायनो रैसुमै नार्जारि, नों आइजोआ जेरावखिया थाया मानो नोङो माब्लाबाबो बारग'खानाय नङा। नोंखौ हमखागोनानोखा। बेनिखायनो नोङो फैनानै गावनि फिसा फिसौफोरजोंहाय, गावनि फिसायफोरजों, गावनि बिहाव बिखुनजोफोरजोंहाय फैनानै नोङो गोरोबलायफैयोब्ला मोजांसिन जागोन होननानैहाय आं सानो। साफ्रोमबो खारग्राफ्रा माब्लाबाबो बारग'खायाखै, हमजाखादों आरो हमजाखागोन बेबो। बेनिखायनो आं सानदों, जुदि भिडिअफोरखौ नुसनबायदोंब्ला रैसुमै नार्जारिया सोरनिबा मबाइलावहाय, गावनि मबाइलाव नुवाखैब्लाबो सोरनिबा मबाइलाव नायसनफ्लांदोंब्ला, अब्ला नोङो गिदिंनानै फैफिन। बेनो नोंनि थाखाय मोजांसिन हाबा जागोन। ना मा बुङो रायजोफोर? अब्ला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय।